Deh gakelang, gakebu deh humor. Sentuh mana musang? Moजाङै Lutu gili began nuli. Ini dukna ada saya nih. Oh ini Mirja betang dah, cikelagai Mirja ciking gerur. Icir lutu gili began nuli. Nei. Kakrafra. Deh, nung jubu binifre. Seribu. Deh, puy bo. Deh hogar. Ini Mirza ya. Malai Mirza nih, musang malai. No, bara zora ba खालामनाङा गथ' गोरलैफोरनिसो Sampai. Bapare. Kakaknya undur kakak lagi nih serius kena. Ini Mirza kalau homnai. Dia angkar. Tapi serkiau kakaknya orang mudang. Betul deh serkiau kakaknya ya. Ay fai no habini. Ay ne. Ay di kana ini. Di apa? Di ini apa? Persina benai. Gaya. Na bersih benai le. Ay ne hangsa ini tau. Ada kana. Nuye light dengan na. Het mak khorob na de. Khorob satu nama. Ada anak kumur siapa? Hei, ada anak mereka kenal. Makin halu kuasa sih Coklat sih naga mah. Coklat sih naga mah ini. Lade yang nang, ya deh. Oh, nang sepun nang nang seru. Oh, nggak nabun aku sana. Dah, sepun dah nabun nih. Ini. Mabas pakai tahu suatu ini. Tahu sih, udah kacun gue berkaki mana tuh? Abi noa, gotose. Ini kayaknya ada apa nih cik tapi dok. Tapi na tapi ya. Pidiki lebih sana mungkin. Malah sih sebarang lebih leh, udah lagi. Masuk ke ini kayaknya ke Osman masuk ke ini.
मा खालामदो इसोरलाय माबा मा होनो माबा बानलि ओइ रलै मा होनोमोनलाय इखो वाट्सएप प्रफाइला बिनो र' वाट्सएप प्रफाइल होना लानाया पाटनि माबा खालामनो सोरनियाव आयौ एम्फौ लाथायाबो हनै न'खौ थोरि जा मोजां लुखादों ओइ बे दंफाङालाय आसल दंफाङानोखाना ओइनै ओइलाय दंफां आसोलखा मार बिलाइआ जा मोजां जाखादों नंगौ नै माबानिफ्राय थसबनि नैबे पार्टआ नै बियो माबा दायो इखो दा नोङो फरेस्टाराव दायोलै बे थसबनि माबाखौ नैबे पार्टखौ मालाय मुस्रा सादों हनै पाटनि बावलायसो पाटनि नङा थसबनि नै माबा सोंग्राया इनो र' द्रामा माबानिया जि सोंग्रा द्रामा इनोलै इनो पाटनि माबायो सोंग्रा रासोआबो इनै रासोआ फिसानो गुना इयो नै इनिफ्रायनो लाङो र' इलाय बबिना इनिफ्रायनो ओरै सोना लाङो र' इ द्रामाव सोंबाय थायो आरो ओमफ्राय नै माबाया माबा खाग्राया फुलब' खाग्राया है नोंहाव नङा माबासो फुलब' खाग्रा नङा केब' ना मायबा होनो केब' खालामनाय ना माने होनलै नैबेखौ नोंनो फुलब' खानायखौ खोन्थागौमोनलां ओइलाय इसा फुलब' खागोन आरो मालाय गेसावदो माइ सालिदो होनदो खेबलायदोलै नालाय ओइनै सिन्दुर लालाय दा बे बुरैया बाजैया बिरजा बाजैना इयो निया आगरफोरा सब ओइनै दंजोबो इयो हारसिं जालांखायोना माबा खुन्दुं सुना होबानो नामा काट सिट नैयालाय नैदिखौ नैदिखौसो होबानो बेखौ बिनो र' आगरनि काटआ बेखौनो बिखौ आलायना होयो ओइनै गोजौ मेसिना इबे मानसिखौबो आथिङाव माबालायनानै होदोलै इमान बरिया बानायखादोंना मानसिखौनो हिसाना नै बायदि जाजोबो र' फुरा इनै नैखौ ओइ गोजौ सोना होयो होमबानो आगर जालांबाय अमनियानो आगर जालांबाय थाबाय र' मेसिनजों नारसिब फुलब'आ जोंना इदि खानांगौ आरो जोंनालाय हिसाना सोंबाथाय इदि फुलब'आ इनै नैबिनो बेखौ खानांगौ आरो ओमफ्राय आगर सिखारोलै आखाइजों एरनाय नङा आखाइजों एरनायबा गुरु लागोन दा मेसिनजोंहाय खफ्रावनो हायो आखाइजों एरबा मास मोनसेसो लागोन ओइ सारिखौ जि मोजां नांदों खानाय हगारस्रा होनाय मानसिफोरखौ जि साफा नुदों ये क्या है होननायसो जादों बे बा एसि होफायो ओइनै गरमाव